हेल' खुलुमबाय लोगोफोर धोरोमनि दावराव दावसि जानाया बेफोरबायदिया नाटकसो फेसबुकफ्राव अनेक भाइरेल जादों आरो नांलाय ओरैबायदि मिनिनो खारो खृष्टानजों आरो बाथौजों नांलाय सुलाय जादों आरो दावराव दावसि जादों बेफोरबायदिखौ नांलायनो नाङा ओरैबायदि भाइरेल जादों बेफोरबायदिया बेखायनो बेफोरबायदिखौ नांलायनो नाङा बेफोरबायदि नांलायनायखौ बन्द' खालाम बेफोरबायदि दावराव दावसि जानाय आसामाव नांलायनाय गैया बन्द' खालाम जानो खृष्टानानो जा हिन्दुआनो जा अनलायनांगौब्रा सानैबो बर'जों बर'जों अनलायनांगौ बर'जों आरो मा जोंनि जाथि आरो बेलेग जाथि अनलायनांगौ खृष्टानजोंबाबो अनलाय बाथौनिबाबो अनलाय आं गासैखौबो मोजां मोनो खृष्टानखौबो मोजां मोनो बाथौखौबो मोजां मोनो आंहाथ' आरो जेबो रावजोंबो दावराव दावसि गैया आं बे फट'खौ नुनानैसो आं ओरैबायदि नुदों आरो जेनेबा नै बेयाव मा लिरदों बेयाव लिरदों आरो बेयाव लिरदों बेफोरबायदियाव जेबो दाय गैया बेखौ नुदोंमोन आरो मानामुनिबो गैया माथो मानामुनि गैया मानामुनि गैया मानो लाबोआखै मानामुनिखौलाय लाबोनांगौब्रा मानामुनि गैया बिया जासोदोंमोन मानसिफोरा बिया आरो अबावबो थागोनदां एसेबो थागोनदां बहाबा मानामुनि मैगं नागिरदो आरो गैया ना गोरान बियो मानामुनि गैया मानामुनि सार फंबाय मानामुनि दंना गैया मानामुनि मैगं पिता kalau bawa deh itu loh pita cepat Tengah. Ngare, itu gimana? Bis. Eta bis tengah. Bab mantap. Oh itu sadis. Ada itu? Tris. Deh. Itu loh deh. Madam. Saya सबाय लानोसै सबायानो मासे माबो मोजां नङा माने अलप फाल नहय आरो फालेनाय बाप इमान दाम दे itu loh mobile पण रेकॉर्डिंग गरी आं दायो माहाय बेलेग खोलाबाय आरो नै ini tukana nih piau nih yang mana ada pray number macam coka piau jangan coka deh wah gas malah ke sar Nih, tahu di mana? maaf dia Tahu di? oh tahu deh makan deh tahu deh kedai Yaudah kan? Sedang. Ang jagan re. Deh. Kerala gimana? Wah. Bersih noh, 20 টাকা পুয়া। Hah? 20 টাকা। Ay palet tambara. Saya Kerala langsung nih. Saya ketau biar Kerala ya. Biar ketau. Langsung deh. Pak. Saya Kerala ke Palanci. एकदम बढ़िया Kerala. Saya kum जादों ना kum जानाय खाय माहाय बारा लानोसै kum जादों दिनैबो जागोन आरो गाबोनबो जागोन kum जानायखाय Bendi सारा नो Bendi ना लगे दायो आहा बुस्थु माल बायनाया जोब्बाय थांसै न'आव लांसिगोन दा दुकानाबो बन्द खालामबाय दायो हांसै सार मालाखो सोरथो रायलायदो औ हिन्जावफोर माहानि हिन्जावफोर गामिनि ओइलाय गदाय लादों हांनो ना गदाय लादों गदाय नांगौ लागोननो बियो नांगौनो पलार सार पलाराबो दं माथो
मानो लाहरदोंब्रा मैगं फाननाया नाङाखै रे दांदों आं लाखांबाय आं लाला बाखि होगोन बाखि होगोन बा फैगोन बोथोराव फैमोनसै फैगोन बोथोरावबा जाया गाबोननो होनांगोन बैसार गैथ'लालै आनै बैसार गैथ'ला खेनि सिननाया 100 थाखाल' लानायमोन आं हरनैनो दायो जोब्बाय हरनैनो